Hello guys, नै जों दा खान्थाल जाहैनो नागिरबाय लोगोफोर बे खान्थाल जोंनि भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय जों दा खान्थाल जाहैसै लोगोफोर फैदो भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामब्ला सापर्ट खालामनांगौ दे बयबो लोगोफोर जोंखौ सापर्ट खालामनांगोन जोंखौ खान्थाला नै बिराद गिदिर थौदो बिदिब्ला थाइजौबो जागोन थौदो सोल' सफैबाय नै जों लोगोफोर नै खान्थाला बेनो जासै आं बिराद एक्साइटेड गाइसमोन खान्थाल जानो बिराद एक्साइटेड खान्थालासैना ओमफ्राय जों मा जागोन थाइजौ जागोन खान्थाल जागोन बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौ बिदिबा लोमजानाय साजानाय खारो जों लोमजायालै ओमफ्राय थाइजौ हानैसैना नेक्स्ट उइकनि उनाव सरलपारा जों थाइजौ हानैसैना दा थाइजौ हानसैलाय एबार थाइजौ जागोन थाइजौआनो गोजौ गोजौआवथार फिथाइखौनो नुबावालै बबेथि दंथाय फिथाइयानो गैया माथो फिथाइखौ नुवा गोरलै गोरलैसो लोगोफोर ओंखायनो सिनायनाय नङा नोंसोर जा गिदिर गिदिरनै लोगोफोर थाइजौआ सोरबा जायोबा कमेन्ट हर लांना हैगोन आं जा गिदिर गिदिर दं थाइजौआ नै गाहायावनो जायोबा सोरनोबा जायोबा लांना हैगोन कमेन्ट हरबानो जाबाय दा खान्थालाव फैलायबाय लोगोफोर खान्थाल दे दानख'लाय बस गोथाव जागोन ना जायाथाय खान्थालाबा मिटार पास जानायनि दानखावनो हाया मोजाङै दे मोजाङै दानखावनो हाया बोलानो गैया गथ'नाव मोजाङै दानख'ब्रा जानोल' नैबिसो जेबो मावा जानोल' आं खान्थाल जायो मानसियानो जाबांसै आं साखिनायखासैलै बरिया आं खान्थाल होननायखौनो जायामोन आं साखिनाय थाइजौबो जागोन जाग्राफ्रा बाब बैया खनायाव हारसिङै माबा सिफ्लेबाय नों दे जानायदो माबायदि मोजां जाबाय आं दे जालाय बरिया बरियाखाना सरगाया माबा जानो नागिरदों थाइजौ मा सिखारबाय केमेराबो नुदों जोंना न' बसा जाबाय नै बिराद गोथावखाना आंबो जासै जादो दे टेस्टखौ फोरमायदो एसे वाव बरिया फार्स्ट टाइम मेट्रिक पास जानायनिसो बरिया जों जायगायाव जाखादोंना जोंबो नै बरिया जानानै खुनो हामाब्रा बिदि सोरफ्रा जानाया होथारदों बिसोर नै थाइजौ जानोसैलाय जानायानो जानाय थाइजौखौ लेबदो दे मबाइलखौ दैयाव हगारनायसै नामाब्रा आइफनखौनो मोनसे एबार जों थाइजौ जानोसैलाय बेखौ हाग्रोसां नै बेखौ हाग्रोसां भिउआ मोजां नुवाखैबा माफ खालामदो लोगोफोर गासिबो बेयाव थानाय माने इउटुबार जोब बिसोर जाथोंसै एसेबो दावलायदो बिसोरखौ गाइसफोर बिसोर जाथोंसै गाइस नै रेडि जाबाय जोंना हाय दा जोबनायनि लामायाव दा नै सासे इउटुबार जोंना बारायफैबावबाय नैबे बिथाङा कलेजनिफ्रायनो डाइरेक्ट खान्थाल जानो फैथारदों जोंनि ब्लगाव बरायबाय थाबाय फैबाय बिराद गोदान मानसि फैबाय सानै फैबावबाय नोंबो खुलिदो इउटुबार बिबो जानो फैबावबाय दे एसे फोरमायना होदो जेनेबा जोंनि इउटुबाव ब्लगाव नुगोनखौ माबायदि मोनदों नों जेनेबा गोसोखौ फोरमायदो दे जेनेबा फोरमायदो दे देब्रा बिदियाव दे फोरमाय इन्देलासो रोंगौ आं रोङा एसे फोरमायना होदोब्रा उनि इन्देलासो रोङो जाफैबाय नै बिथांना आदैना स्त्रिनि नामा मोनलाय
vibes with Bibu Sumutari. औ गैला बेनाबो बेनाबो Hello. हेलौ Ni जाथारसै आङो बिथाङानो साखिनायदों दे साखिनायलाय संख्रि नांगौ ना माबायदि हा संख्रि नांगौ आयु गोखैथार नामा सिनि होनांगौ ना सिनि होनांगौ सिनि होआबा जाजाया फैगोनसै जाग्राफोर जोबखा नै सैमाफ्रा नेगासिनो होननानै बैथ' नायलाय जानायल' बे गेम हिनजावजों बिजि थायो बैयो सिनि नांगौलै फैगोनसै बेखौ सोरनोबा नांगौबा कमेन्ट खालाम सिंगेलसो नाथाय ओरैनोसो होनदां सिंगेलसो बिथाङा नांगौबा खनायाव जिरायनानै नै रानबायगासिनोमोन रानगासिनो थाइजौ रानबाय जोंहा मोनजाबाय जानो नै जाबाय फाइनालाव माबोरै जादों लोगोफोर जाखांजोब्बाय नै जों गासिबो जाखांजोब्बाय थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा बाय बाय